Hello guys, welcome to unao YouTube channel. Ngtangmwna बे unao YouTube channel लोगोसे बयखौबो बरायहरनाय थाबाय. Guys जों दायो बै 200 NS बाइक जों फैदों आरोना सफाय दैमायाव बेरायनो guys. बारे हरै जाय आंनि लोगोफोर थांगासिनो ओइ नै ओरै जा लकेन्द्र बाय दङ ओमफ्राय आरो मनुज बाय दङ. थारमाने जों दायो बेरायनो फैदों आरोना जायगाफ्रा माबायदिखौ नायनो फैदों. स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो. होमबा आं ओरै जायगाखौ देखायनोसै नायलांदो नोंथांमोना. स' लोगोफोर नै हाजोआ नायदो नै बानलुबो गायो आरोना नैबे खाथि खनायावबो. ओमफ्राय लकेन्द्र बेखौनो सफाय दै होनना बुङो. इ सफाय दैया बिदिसो नायना लादो जोंहा मनुज माबायदि मोनदों मोजाङानो ना लकेन्द्र? वा माथो गिदिरथार जायगाफ्रा बेथ' खम देरनो दै गिदिरनो ओमफ्राय बिदिथ' हाथिफैयो दै. वा अखा हाहां जाबायलै बोथोरा मा जाबावगोनथाय. नाबो दं नाबो फोमोन नामा बिदिनो मास बानबाय फैदोंमोन आरोना जोङो मास बाननिफ्राय ना मास बानबाय फैदोंमोन. दामाने अखा थाइफैबाय माथो एथ' मोजां बेरायफैनाया माथो अखासो थाइफैबाय थोद आरो हथिंबो वाव